खुलुमबाय बयखौबो आं दिनै भुटान बर्डाराव थांनो ओंखारदों रायजोफोर नोंथांमोननि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै आं भिडिअखौ दिनै बानायगोन दिन्थिगोन नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ नायो आरो लास्टआव साबस्क्राइब शेयार खालामना होदो रायजोफोर गोबां खस्थ' खालामनानै आं भुटान बर्डारखौ दिनै दिन्थिगोन नोंथांमोननि थाखाय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबानो जाबाय रायजोफोर बे जाबाय भुटान रड आं दा थांगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ समायनालै जायगाया रायजोफोर नायबानो जाबाय जोंनि सानद्रुप जंखारनि भुटान रडआ बेनो लामाया आं थांगासिनो दङ এই बर्डारसिम दा बर्थमान गारिया एसे खम दसे उनाव ओरैबायदि भिर जागोन खमसे खम बेनिफ्राय 15 किल'मिटारसो गोजान जागोन नोंथांमोना मालाबा भुटानाव फैबोला भटकार्डखौ लाबोनो दाबाव भटकार्ड एकदम जरुरि होनब्लासो भुटानाव हाबनो मोनगोन आं दा थांगासिनो दङ भुटान बर्डार मोनसिगोन बारा गोजान गैला रायजोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ 3 किल'मिटारल'सै जानुवारिबो सफैबाय नोंथांमोना पिकनिक जानो फैबानो जाबाय मोजां पिकनिक प्लेसबो दङ पिकनिक प्लेसनि मुङा देलायस्रि नोंथांमोना फैबानो जाबाय मोजां जायगा दङ मोनसिगोन र' आरो बारा सम गैला फाइनालि आं भुटान बर्डाराव सफैबाय बै साइडआ जाहैबाय भुटान आं दा बर्थमान बर्डारावनो दङ ब्रिज बे ब्रिज बेनो लास्ट बर्डार नोंथांमोना एसे बर्डारखौ आं नायबानो जाबाय आं एसे दिन्थिनि बर्डारखौ नायना लाबानो जाबाय बेनो जाबाय जोबथा सिमा भुटान बर्डार नायलांबानो जाबाय रायजोफोर एसे दिन्थिनि बे जाबाय भुटान हाजो बिनि सिङाव गोबां इन्डास्ट्रि दङ भुटाननि इन्डास्ट्रि बियो गोबां बर' रायजोआ खामानि मावनायाव सोलिगासिनो दङ बेफोर इन्डास्ट्रियावनो बे जाबाय दैमा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय नायना ला रायजोफोर माब्लाबा फैबानो जाबाय गोबां सुबुंफोरा दा रायजोफोरा पिकनिक जागोन बै पाहार सिङाव दैनिबो सुबिदा दङ पिकनिक जानो हानाय फै दे मालाबा रायजोफोर मोजां गोबां इन्डास्ट्रि जों थांनोसै न'आव थांनोसै आरो जों न'आव सामब्राम लाबायबा दे स्टार्ट खालामनोसै गारिजों होनबा
बेखिनिया जाबाय बगाजुलि होननानै बुंनाय जायो बै जायगाया बै भुटान रड बिथिंनो थाङो भुटानसिम बै हाजो सेर सेर गोबां बर' गामि दङ गोबां बर' रायजोआनो रायजो खुंना दङ दा बर्थमान मालाबा फैबा बै बगाजुलिखौ नायफै रायजोफोर आं खावलायदों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन भुटानाव बाय बाय